माबोरै साफा खालायनि सोरबा नुनायनि सिगांनो नुब्लाथाय प्रब्लेम जागोन मा होनना बुंगोन आं। राजाया सारि मोनबाय नामा? मोनाखै दे। मानो खारनो नागिरा? दागसो नांना थाबाय नामा? खारदों र'। खारबाय र'। साफा जाबाय। मानसिफोरा रावबो सिखाराखै खोमा र'। नुनाय नङा। नुनाय मोनब्ला मा थै मा होनना बुंगौमोन आं। मा खालायदों होनना मा बुंगौमोन आं बेफोरखौ। मा होनना बुंनो आं आरो बेफोरखौ बुंना। आं दा मोनथियाबो गावनो मा जाखो बेफोर। मा बेबायदि थै गखो आंना? गन्थंनिफ्रायनो गदों। मानो गखो थैया हमनानै मोनला आं। मायबा बेमार जाबाय नामा आङो? मायबा बेमारफोर जाब्ला बेबायदि गन्थंनिफ्राय थै गयो नामा? दा माबोरै मिन्थिनो आं मा जादोंबा? आं रावनोबो खिन्थानोबो गोसो गैया दा। खिन्थाब्ला टेनसनसो मोनगोन मानसिफोरा। माबा जादों ओरैनोसो गदोंथाय। ओरैनोबो गयोसो नामायथाय। दा माबोरै मिन्थिनो रावनोबो सोंनोबो हाया। ओरैनो गदों खोमा दे। एसेबांथ' सानसेबो आं उन्दैनिफ्राय बेबायदि गन्थंनिफ्राय थै गवाखैनो आंना। उन्दैनिफ्राय दिनै एसेबां देरबाय। मायबाफोर ओरैनो खस्थ' मोननानै गदों खोमा दे। जेबो जायाखै दे। माबार सुनानै फोरानना हैनि। रावबो नुयैयावनो रावबो सिखारियावनो। बेरे फुंजा मा खालायदों नोङो हाबिला? नों? आं माबा। मा बादाखौ नोंलाय? एसेबां फुङावनो सिखारनानैलाय मा खालायखो नोंलाय? एसेबां थाब सिखारनानै मा जि सुखुना न' लिरदों ना मा खालायदों? आं माने हराव अखा हानाया एसे सेरदोंमोन ना जिया एसे माबा जादोंमोन टसका। आं बेखौनो एसे साफा खालायना लाबोदों। बेखौलाय दाहाय फोरानना होबाबो जागोन आरो सान्दुं दुंब्ला। बेखौनो नोङो एसेबां थाब फुङाव सिखारना सुबाय? औ माने आं ओरैनो एसे सा दै माबानानै लाबोदों। नोंलाय माने एसेबां थाब सिखारखो? हाबिला आं मा बुंनो, आं माने एक्साइटेडमोन दिनै मोजाङै उन्दुलासै आं। 15 थारिखै कर्ट मेरेज आरो दाथ' जेनेबा साहा लोंहोबाबो गामिनि मानसिफोरखौबोथ' लिंनायानो जासिगोन नालाय। मा खालायनो मा मानो आं माने बेफोरखौनो सानै थाब सिरि मोनबाय उन्दुलासै। दा जाहोनायबो खोथा एसे हाथायबोथ' खालायनांसिगोनलै सिनिनिफ्राय मेथाइनिफ्राय गल्ला आरोथ' फुरि होबोला बेफोरखौबो बानायनांगोन मानांगोन मानसि लिंनांगोन। दा थारमाने गोबां गिदिर हाथाय खालायनांगौ बायदि गोबां गिदिर खामानि दङ बायदि मोनदों आं थारमाने। बेबायदि खालायफेराखैबो नालाय जोंहा जाफेराखैबो बेबायदि। आरो आं एक्साइटेड बार्थडेबो खालायफेराखै आंना। दा बोराय बैसोआवसो हाबाजों लोगोसे बार्थडेखौबो खालायसिगोन खुंसिगोन। माने एक्साइटेड जाना दङ एसे आं। एक्साइटेड नामा? औ। दा आरो नै जायगाफोरखौबो एसे सनस्रांनांगौ साफा खालायनांगौ। आं थानो सुखुलासो नै साफा खालायनोसैसो। दा मानसिफोराबोथ' गामिना एसे माने बुजायानो। त्रिपालफोरबो माबानांगोन बायदि मोनदों अखा हानायजों। उसुंदाफोरावथ' मानसिफोरा फैजोबबा जिरायनोबो जायगा थोनाय नङा। सिथ्लायाबो फिसा, बेफोरखौनो सानै उन्दुलाङासै आं। जागोन दे, बयबो ज' लोगो नांनानै मावबानो जालांगोन। औ। हाबिला मा जाखो? मा सानहाबबाय थाखो नोङो? ओइ मा जाखो? मा सानखो? औ जेबो नङा। मायबाफोर सानबाय दं नामा नोङो? मा जाखो? मायबा सानहाबबाय थानाय बायदि मोनो आं नोंखौ। मायबा जादों नामा? नङा, मा जानोखाय? जेबो सानाखै। माबामोनलै। मा? मा जाखो? माबा थारमाने जों हाबिला बाजैमोननि मामामोननियाव बिमायमोननाव मैया हाबासै आबैजों आंजों। लिंबोआखै बिसोरखौ। लिंबोआखै नोंसोरो? बिसिनाव हाबासै जोंफोरो। मा होनना हाबनो होननानै हाबासै। मानोथो हाबबोदि आइ? हाबनाय माने आइ बिनि बिमानिखौनो नायनो बासै आं खेबसेबो बेबायदिनो जानला माला बुंनानै आं रागजोंना माबा नांसिननाय बायदि जाबायना। आरो आबैयाबोथ' नांज्लायदों। बिदिनो बिमानियानो खुखायानो माबोरैबाथार राग जोंजोबो आङो। थाङासै आं। नों थां। नोंसोर सानैबो मानसि लिंनो थांना बेबायदिसो खालायबोदों। दाबा माबा साननानै दङ, लिंला होननानै गाज्रिसो मोनबाय खोमा। जों रायज्लायखादों आबैजों आंजों थाङा बिसिनियाव होननानै, नोंखौ थांनो होगोन होननानै।
नों थां दा नङाबा आरो गाज्रिबो मोनगोन ना लिङाबा माबोरैबा जागोन ना नों दा थां आंनावसो होनानै दोनबाय बिबानखौ दा दे थांगोन दे आं दाहाय बेलासे साइकेल गंसे नायनो फैनो गोनां कास्टमार दंमोन फैयासै माथो अखाबो हाबाय दङ इसे बिनिखायसो फैयाखै नामा दिनै बिजनेसआबो एसे माबोरैबायानो जाबाय र' अखा बोथोरबा मानसिफोरा फैनो नागिरा न'आव थांनायासो हामसिगोन नामा हनै आं साथाबो लाफ्लाङासै दिनै खामानि मावनायाबो गुथाला आबाया बे उननिखिनिखौ हाजिरा होगोन होननानै बुंदोंमोन साफा खालायनो मानो गावासो हारसिं खालायखौ ना हाजिराफोरसो मोनखौ अखा हानायाव आरो दा मा साफा खालायनो दा समाबो गैला मानसिफोराबोलाय गामियाव साहा लोंनो लिंदों लिंनाया मानसिफोराबोलाय बुरजा नङा बुरजायानो दे एसेल' नङा एसे जायगाबो नांगोन जिरायनो सिथ्लाफोराबो फिसा न'आबो गोदान बानायनायजों साइडनि खिनिया खालि गैया आरो माथो बिमाया बुंदों फुरिबो सावोनो एसेबां मानसि बुरजा फुरि सावबाथ' सौखासो बानायनांगोन बायदि मोनदोंलै आं मानसियाथ' गामियाव खमसे खम गथ' गथाय हौवा हिनजाव बेसेसो जागोन 400सो जायाना सिजोब्बायसोलै साथाबो गैयामोन हागाबायबो दासो अखायाबो अखासो सिजाबाय खोमा माथो औ एसे सिजाबाय साथाबो गैला माबोरै दिनै बिजनेसआलाय गैया अखा बोथोराव फैनो नागिरा सासे फैनो गोनांमोन कास्टमार साइकेल नायनो होनना फन खालायदोंमोन फैयासै माथो बेनिफ्राय दा गुटालना माबाया कर्ट मेरेजआ बे खालिनो ना 15 थारिखैनो फिक्स जाबाय औ बे 15 थारिखआवनो डेटआ माथो माबा खोनाबावदों माबा गामियाव एसे जाहोगोन मानसिफोरखौ लिंजोबदों गामि गंसे बेबायदि होनना खोनादोंमोन आं नंगौना नङा बेखौनो औ नंगौ जाहोनो नागिरदों एसे माने बे गुटालनि बार्थडेबोनो बे खालि नङा आरो बिनि उनखालिसो जाहोगोन 16 थारिखआव बे बार्थडेबो दङ गुटालनि आगोलथ' खालायफेराखै बेनिफ्राय बे कर्ट मेरेज खालायनायखाय बे बार्थडेबो माबाबो खालायखानो होननानै एसे फुरि गल्ला सा बिदि जाहोनोसै होननानै सानदों दे मोजाङानो दे दा बेनिफ्राय जायगाफोरासो एसे थेक जाना दङ र' जोंहा फुरि होनाया मोजां जागोन ना जेनेबा जेबो माबाथ' जानाय नङा बानायग्राबोथ' नांगोनलै फुरिया बे फुरि बानायनाया साहा दखानफोरनिफ्राय बे बानायग्राफोरखौ लिंबा मोनगोन ने मोनाबा मोननो हानाय बेफोरखौनो सानखोमाबाय दंमोन आं दानि जोंहा आरो बिमानैया ओजों खायसो खालायगासिनो जोंहानाव लिंफैयाखै होननानै माबा जाखो आं आरो बुंबाय लिंगोन र' मालाय दिनै लिंगोन खोमा मैया लिंजोबासै मानसिफोराबो बुरजा गामियाव होननानै माबा दे बिसोरो लिंजोबनो हायासै खोमा दिनै लिंगोन खोमा आइ लैथो आलुखौ हाबाय नोङो आयै आं हानानै सुना दोनखादों आं एवनांगौबालाय होनबा एवनोसै आंहाय बेनिफ्राय बे सामब्रामफोरखौ जिरखाबाय मस्लाफोरखौबो देखाबाय आङो सामब्राम गुफुर सामब्राम गोजा हाइजें सब देखाबाय गासिखौबो होनबालाय एवनोसै आं बानलु बारा होनामोन बे अख्राङा राजाया जानो हायाना होबाय नामा नों बानलु बानलु गोथां थाइसेल'सो होदों दे बे अख्राङा जानो हायाना राजाया आलुआ दे थाइसेल'सो होदों बे गोरलैसो आयै फुरिखौ होमारना होमारला बेनो आरो फुंनिफ्राय बेखौनो जागासिनो बेनो आरो फुरि होनना होआ फुरि बे फुरिखौबो होगोन आदानि हाबायाव माने बार्थडेआव बेखौनोथ' कनफिउज जागासिनो आं फुरिखौ बोरैनोलै फुरिखौ दा हाबा नों होनो गोसोबालाय होनो हायो फुरिखौबोलाय दा ओमफ्राय फुरिया आरो सबजि गैयाबा माजों जानो फुरि होबोला नों सबजिबो होनांगोन गोरान माबोरैबा जायोना सबजि होआबाबो जायोलै आयै फुरियालाय सादोबो जाखायोना मानसिफोरा आरो गल्ला रोसि होगोन ना खुरैयावसो होगोन ना गल्लाफोरखौ रोसि बिदि आगोल उन्दैयाव जादोंमोनलै आङो बिदि होयो माथो फुरि सबजि होआबाबो फुरिखौ गल्ला रोसिसो जानो हायो माथो बेबायदिनो होनाया हामगोन नामा दे होनोबालाय हो आरो नोंसो गोसोसै बेनिफ्राय आयै दा जेनेबा फुरिखौ होगोनबा फुरि सावग्राया अबाव मोननो बेखौथ' सावग्रा मानसि लिंनांगोनसो खोमा ने सावग्रायानोथ' दा जोंफोरना बर' मानसिफोरा हाबा खास खर्मफोराव बेबायदि फुरि सुरि होबाङाबो सावनायानोथ' दा जेबो नङा बियो फुरि सावनायसो बेयावलाय मा गोरों जालायनांगौ सावनायालाय बे फुरिफोरालाय पर'थाफोर बायदियानो ना
फिसा फिसाल'सो जायो बेखौ थावआव होबानो जाबाय आरो जोंफोरनो सोरबा बेबायदि लोगो नांनानै गामिनि साफा सानै मादै आयं जोंफोर बिदिनो ज' नांनानैनो सावनो हागोन आरो पुरिखौलाय सावग्रा मानसि लिंलाय नाङा दे जोंफोरनो सावगोन आरो लोगो नांनानै रोंगोन नोंसोरो औ आदा मानो रोङाखाय माथो साहाफोरजोंलाय पुरि सावना जायोआनो आरो दानि मानसिफोरा आगोलनि बायदि बर' मानसि बायदि जंलाना दानि बर' मानसिफोरा न'आवनो पक'रा पुरि माइबि रुथि सुथि बेफोरखौ न'आवनो सावना जाग्रा जाबायथ' गोरों जाबाय दाना आगोलनि मानसिफोरासो बारा जाबाङामोन बेफोरखौ दाना न'आवनो बानाय जायो माथो मानसिफोरालाय रोंगोन दे मानो रोङाखाय बानायबानो जायो बेफोरलाय मा रोंलायनांगौ दे होमबालाय मोजांसो न'आवनो बानायदो होमबा नोंसोरो